हेल' लोगोफोर, कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बुहुमनाङैनो साग्लोबसारनानै दं बेखौ रावबो मिथियै गैया आरो बेयो गोदान बाथ्रा नङा। दा बेनिनो आसामाबो बिनि सिङाव बांसिन गोहोम खोख्लैजानानै दङ आरो थैनायनि बिबाङा बांलांगासिनो दङ। फानफ्रोमबो थैनाया नारसिनगासिनो दङ आसामनि सायावबो। दा बेबायदिनो 17 सेप्तेम्बरनि डाटा बादियै नुनो मोननाय जागोन गासै गोदान केस हिसाबै 1380 सा मोननाय जादों आसामाव आरो बेनिफ्राय डिसचार्ज खालामनाया 2246 सा जादों। थैनायनि थांनायनि बेलायावहाय नुनो मोनगोन गासै आसामाव ओइदिनखालि 17 सा पेसेन्ट थैनानै थांबावदों। दुखुनि बाथ्रा आरो बेनो टटेल हाइएस्ट रेट एबा हाइएस्ट बांसिनै थैनाय जादों जोंनियाव। बाहाय नुनो मोननाय जागोन सोर बिथांमोना बबेनि थैदों नोंथांमोननि सिगाङाव फरायथिना होलांनो लानाय जादों। दा नुनो मोनदों सुकेशर गगৈ 80 बोसोर डिब्रुगड़नि, बेनिफ्राय भद्रेश्वर दास सनितपुरनि, बेनिफ्राय महिधर घोष बिथाङा सनितपुरनि, बेनिफ्राय जगत चन्द्र बरुवा बेहा कामरुप मेट्र', पबिन्द्र नाथ शर्मा दरंनिफ्राय, बेनिफ्राय दङ हाफिजुर हेक, बेनिफ्राय दङ धुब्री बिथाङा, रत्नेश्वर मेधि बिथाङा कामरुप मेट्र', तरुण बरा बिथाङा सनितपुरनि, दिनेश्वर डेका कामरुपनि, बेनिफ्राय दङ रामखाली देवी तिनिसुकिया, धीरेन्द्र कुमार सिंहा बिथाङा काछार, पुनम कुमारी प्रसाद बिथाङा कामरुप, बेनिफ्राय चित्रा दास बाक्सानि, मन्जु हामस्टिंसा बिथाङा जादों कामरुप, बेनिफ्राय नरेन चन्द्र दास बिथाङा कामरुप, बेनिफ्राय सुकुन्त रय बिथाङाबो कामरुप, बेनिफ्राय कनक चन्द्र देउरि बिथाङा बाक्सा। दा मख'जाथावदि सानफ्रोमबो थैनाया बांलांगासिनो दङ। दा बे हिसाबै बै दिनखालि एबा 17 सेप्तेम्बर खालिनि गासै डेटानि फारिलाइया जागोन टटेल पजिटिभ केस जालांनाया 1,50,349 सा, डिसचार्ज खालामनाया 1,21,610 सा, एक्टिभ केसा जागोन 28,208, बेनिफ्राय थैनानै थांनाया जाबाय 528 सा आरो माइग्रेट जालांनाय जादों 3 दङ। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।